आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय आंखौ हेफाजाब होदो थाबैनो 1K बानायना होदो लोगोफोर 1K जाथारसिगौमोन आंनिया हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोनजों लोगो हमनो लुबैनाया बिराद लुबैथारबायमोन नोंथांमोनखौ लोगो हमनो ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय ब्लग लानो मोनिया माने अखा हागासिनो दं नै दाबो अखा हागासिनो दं थेवबो नोंथांमोनखौ लोगो हमनो लुबैनानै आङो साथा हमनानै ब्लग्स खालामदों दा मिनिदे बिराद गोबाव जाबायना नै आंना प्रेक्टिसआबो खालामनो हायाखै नै जों बेयावनो प्रेक्टिस खालामोमोन गथ'फ्राबो दंफैयो साथाम साब्रैसो दंफैयो गथ'फ्राबो प्रेक्टिस खालामनो हायाखै जोङो ओमफ्राय थ' नोंथांमोनजों बिराद लोगो हमनो लुबैथारबायमोन आङो ओंखायनो दिनै ब्लग्सखौ खालामबाय आङो ओमफ्राय थ' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनो लुबैदों आरो जों गावजों गाव सापर्ट होलायलायदो ओमफ्राय नोंथांमोननि चेनेलखौथ' आङो साबस्क्राइब खालामना होखाबाय जेसेबांखिनि आङो नुदों माने गोदान इउटुबारफोरखौ ओमफ्राय गोजामफोरखौबो आङो साबस्क्राइब खालामदों जायफोरना साबस्क्राइबारा बाराथार बिसोरनावबो आं कमेन्ट ओमफ्राय साबस्क्राइब खालामदों आरोखि गोबाव समनिफ्रायनो खालामबोगासिनो दं आङो गासै 266 था साननै ना सानथामनि गेजेरावनो आं साबस्क्राइब खालामदों ओमफ्राय कमेन्टबो हरदों ओमफ्राय आंनाव दा 132 थाल' आंनाव साबस्क्राइब फैदों आरोखि थ' नोंथांमोनहा जेबो लेट खालामालासिनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आंखौ हेफाजाब होदो आंना 1000 थांथारसिगौमोन लोगोफोर जुदि नोंसोर आंखौ सापर्ट होयोबानो थाबैनो आंना 1000 थांगोन ओंखायनोथ' नोंथांमोननि आखायावनोसै ओमफ्राय जाय बिथांमोनहा दाबो आंनि कमेन्टखौ नुवाखैबा आं साबस्क्राइब खालामनायखौ नुवाखैबा गावबागाव चेनेलाव थांनानै एसे चेक खालामनानै आंखौ हेफाजाब होदो लोगोफोर ओमफ्राय बेनो आरो खोथाया प्रेक्टिसआ बन्द' जाबाय जोंना ओमफ्राय मा होनोमोनलाय अखा हानायनि थाखाय बन्द' जाबाय आरो दैयाबो लोमजोब्बाय जोंना लामायाबो नोंथांमोनहाथ' मिथिखायो आंखौ मा होनोमोनलाय अखा हाबाथाय आं न'निफ्राय जेरावबो ओंखारनो हाया होननानै बिराद खामानि दङ मावनो गोनां ओमफ्राय खामानिया बन्द' जानानै थाजोब्बाय आरोखि खामानिखौ मावनो हायासै आं अखा हानायनि खारनाव ओमफ्राय आरो मोनसे खोथा आं बुंनो लुबैबावदों लोगोफोर माने आंना आनसाबस्क्राइब जालांदों जा बुरजा जालांदों ओमफ्राय बिदिनो जालांगासिनो दङ मोनथाम मोनब्रै खारन थानो हागौ आरो लोगोफोर ओमफ्राय रायजो राजाफ्रा आंखौ अनदोंमोन माने बिराद अननाय होदों बिराद अनसायदोंमोन आंनि चेनेलखौ ओमफ्राय अननानै साबस्क्राइब खालामना होदों आरोखि ओमफ्राय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों नायालासिनो चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामदों बे बिथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो जाहाथे बिथांमोनहा आंनि भिडिअखौ एसे नायनानै साबस्क्राइब खालामबा मोजां जागोन आरोखि मानो होनबा नङाबा नोंथांमोननि आंखौ हेफाजाब होनाया नोंथांमोननि अननाया जेबो लाब जानाय नङा गोबां मानसियानो आंनो खोन्थाहरदों लोगोफोर चेनेलाव डाइरेक्ट थांनानै साबस्क्राइब खालामनाया बियो आनसाबस्क्राइब जायो होनो भिडिअखौ नायाबा ओमफ्राय दस्रा जेबोथ' माबा इसु गैया जेबोथ' गोरोन्थि जायाखै आंनि माबायाव ओमफ्राय दा बेनि थाखायनो जादों बायदि मोनदों आरो मानो होनबा आंखौ गोबां मानसियानो माने अनसायदोंमोन नै एप्रिल ना मार्चआवसो आं खुलिखादों नालाय ओमफ्राय बेयावनो बे खुलिनायनिफ्राय आंना 900 बेसेबांबा माबा जाबायमोन आरो साबस्क्राइबार जाबायमोन ओमफ्राय भिउसआनो फैखायाखै आरो भिउसआ बिराद खम फैदों ओमफ्राय वाच टाइमाबो बुहुद खम बेयावनो बेखौ लानानै आङो सानदों आरोखि माने आंनिया डाइरेक्ट सोरबा माने आंखौ हेफाजाब होग्रा बिथांमोनहा आंखौ डाइरेक्ट चेनेलाव थांनानै डाइरेक्ट साबस्क्राइब खालामदों जानो हागौ भिडिअआवथ' बे गासै बिथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनहा आंखौ एथबां अनसायबायबा आरो सिगांनिफ्रायनो गोबां अनसायबोखादों नोंथांमोनहा आंखौ बेनिखायनो आङो आसा खालामदों आरो नोंथांमोनहा आंखौ अननानै आंनि चेनेलखौ भिडिअखौ एसे नायनानै साबस्क्राइबखौ खालामनानै होफिनबानो जाबाय आरो गावबागाव मबाइलाव खेबसे चेक खालामफिनबानो जाबाय नङाबा आंहा बिराद लस जाबाय दाथ' दिनैसिमाव 1000सो थांनो हासिगौमोन आं दुखुजोंनो जेबो दाङाखै मबाइलखौनो साननै जाबाय आङो खालि मानसिफोरखौ आं कमेन्टल' हरगासिनो दङ
आरो जाय बिथांमोनखौ आङो साबस्क्राइब खालामदों बे बिथांमोनहाबो आंखौ साबस्क्राइब खालामफिननानै हेफाजाब होदो आंखौ आंनाव माबा साबस्क्राइबारानो बुहुत खम फैदों आङो 266 जन मानसिखौ आं साबस्क्राइब खालामदों ओमफ्राय बे बिथांमोनहा आंखौ गासिबो दासिमावबो साबस्क्राइब खालामफिनाखै थ' रिकुवेस्ट खालामो आरो नोंथांमोनहा आंखौहाय हेफाजाब होफिनदो हेफाजाब होदो आंखौ साबस्क्राइब खालामदो जों गावजों गाव हेफाजाब होलायाबा जों रावबो गानो गैखाया माने ओंखायनो जोङो माने गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ आरो लोगोफोर थ' जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनहाबो बुंहर सोरनोबा हेल्प नांगौबा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम होननानै कमेन्ट लिरनानै हर होमबानो आं साबस्क्राइबखौ खालामना होगोन ओमफ्राय कमेन्ट लिराबाबो आं गोदान नुबानो आं साबस्क्राइब खालामनानै होखायो लोगोफोर जे आं नुनायाव आरोखि आसा खालामो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ जाय बिथांमोनहा आंखौ अनसायदों आरो अनसायबावगोन होननानै ओमफ्रायथ' लोगोफोर नोंथांमोनखौ बिराद गोबावनिफ्रायनो लोगो हमनो होमबाबो लोगो हमनो हायाखैमोन मानो होनबा बिराद अखा हादों आरो नोंथांमोनहाथ' आंखौ मिथिखायो आंनि देहायाबो सुख गैया नै मानो होनबा दिल्लीयाव थांनाया जायाखै नालाय गोबाव जाबाय दिल्लीयाव थाङैया नांगौ चेकआपआव थांबाय थानांगौ मेडिसिना आंना कन्टिनिउ सोलिबाय थायो लोगोफोर थ' बेनि थाखायनो आंनि देहाया दा सुख गैया ओंखायनो सेस्था खालामदों आङो थाबैनो जोंनि बिटिआरनि मावथिफोरनाव थांनानै थाबैनो हेफाजाब लानानै आङो दिल्लीयाव थांगोन होननानै आङो थाब थिरांथा लागासिनो दङ आं सेस्था खालामगासिनो दङ प्रमद सारमोनखौ लोगो हमनो ओमफ्राय मा जायो नायनोसै लोगोफोर आं थाबैनो दिल्लीयाव थांनो हागोन ना हाया बेखौ आं बुंनो हाला थ' नोंथांमोनहाथ' आंनि जिउ जारिमिनखौ मिथिखायो जागोन नोंथांमोनहा आंनि जिउ जारिमिनखौ सोरबाफोर मिथिनो लुबैयोबा आरो मिथियाखैबा नोंथांमोनहा आंनाव कमेन्टआव बुंहरनो हागोन आं बेनिफ्राय फ्रि मोनसे भिडिअ लाबोगोन बांसिन मानसियानो नाथाय आंनि जिउ जारिमिनखौ मिथिखायो लोगोफोर ओमफ्राय बांसिनानो मिथिखायो बांसिन मानसियानो आंखौ ओंखायनो दा सापर्ट होगासिनो दं थ' आसा खालामदों जेब्लायबो नोंथांमोनहा आंखौ सापर्ट होबाय थागोन थ' थेंक इउ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय बाय बाय लाभ इउ नै गथ'फ्रा प्रेक्टिस खालामनो हायाखै जोंना दिनै